खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 दिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ। जानो लोंनो हायै जागोन। साना जेंनाजों बारलांगोन। वृष राशि नाजानायनि मोजां फिथाइ मोनगोन। थांखियाव सहैनो हागोन। मोजां सम। मिथुन राशि गावनि गोरोन्थियावनो खहा जासोगोन। जेंनाजों भुगिनांगोन। रां रुफा जोबस्रांनो हागौ। कर्कट राशि मोजां सान। नखराव गिदिर रादाब फैनो हागौ। बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हानायनि आसा दङ। सिंह राशि आखायाव मोजां खामानि फैगोन। लुबैनाय साननाया मोगथां महर मोनगोन। रंजा बाजा थानो हागोन। कन्या राशि गावनि आंगो लोगोफोरजों थगायजानो हागौ। बेफार फालांगियाव जेंना नुजाथिगोन। खैफोदा उन गिदिंफाबाय थागोन। तुला राशि जेंना गोनां सान। गोसोखौ उसुखुथु मोनगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। वृश्चिक राशि गावनि नाजानायनि फिथाइ मोननो हागोन। गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। साना गोजोनै बारलांगोन। धनु राशि गाहाम सान। रांखावरि आखायाव फैगोन। गावनि खामानिखौ मावफुंनानै लानो हागोन। मकर राशि रां रुफाया खहा जानो हागौ। फालांगियाव गोग्लैसोगोन। जेंनाजों भुगिनांगोन। कुम्भ राशि मोजां खामानिया गोग्लैसोना थागोन। गाज्रि थासारिजों भुगिनांनो गोनां जागोन। समजों खारफानो हायै जागोन। मीन राशि गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। गावनि मावनांगौ बिबानखौ मावनो बानाय जागोन। साना एरैनो बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।